हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान ब्लगजों लोगोसे फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आरोना। दायो जों मोनसे जायगायाव बेरायनो फैदों। दायो जों अबे जायगायाव फैदों होनब्ला नोंथांमोना आंनि टाइटेल आरो थामनायनि गेजेरजों मिथिखाबाय जानांगौ आरोना। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोनाबो आंनि भिडिअ थाफाबाय था अब्ला मिथिगोन आरोना। मालाय मानासाव बेरायनो फैदों बेहा थ' लोगोफोर दायो जोङो फिलफिलिजों थांगासिनो आरोना। नोंथांमोना साननो हागौ आरोना फिलफिलिजोंसो बेरायबाय होननानै। मानो होनोब्ला जोङो मोनसे जायगायावहाय आलासिसो जानो थांदोंमोन। मानास खाथियानो जायो आरोना लोगोफोर। ओमफ्रायो जोङो ओंखाम जाखांनानै बेलासे ओरैनो थास्लायस्लाय होननानै थांफेराखै नालाय, ओमफ्राय बेखायनो बेरायनो फैबाय जोङो। बे टमटमजोंनो थांबाय थादिनि लासै बेजोंनो मा नुयो नायलांबाय था। मानास नेसनेल पार्क ना ओरैबायदि सिम्पोल फैगारना दख'ना गाननानै बिना इउटुब जाखानोसै बेरायग्रोसो एफा गैया। फाइनालि लोगोफोर नै मानासखौ मोनफैमारबाय आरोना। बिराद गोबावनिफ्रायनो हासबेन्डखौ लेंबाय थाखादोंमोन आरोना थांनो होननानै। ओमफ्राय दिनै नुफैमारबाय आरोना। लोगोजोंसो बेबो हौवाया लाबोनायानो जादिया, आङो लोगोजोंनो फैनाय जाबाय। दायो दसे फटक लानोसै गेटआव, बेनि उनाव मा नुयो एसे हाग्राथिं हाबफैनोसै, नायनोसै मा नुयो। ओरैनोथ' दायो हाग्रायाव हाबफोआखै आरोना, ओरैनो लामासो नायलांनो नागिरदों जोङो। लामा हाग्रायानो जाखायो नालाय, लामानो नायलांबाय थादिनि। दायो नोंथांमोनाबो नायफालांबाय थाब्लानो जाबाय मा नुयो। सरि लोगोफोर मोनसे खोथा खोन्थानो आङो। बेवहाय जोङो लामाजों फैबाय थानायावना दावराइ नुबोदों आरोना। फार्स्ट टाइमथ' नङा आरोना नुनाया, जों सिगाङावहाय नुदोंमोन। ओमफ्राय बेयाव मानासाव फैनाय लोगो दावराइखौ ससे लामायावनो नुबोबाय। ओमफ्राय दा हाग्रायावथ' हाबनो मोनला, ओमफ्राय लामा थांबावनोसै। दायो मा नुलांबावो बेखौ नोंथांमोननो खिन्थालांबाय थाखागोन आरोना। थ' बिदिब्ला आरो ससे भिडिअखौ आरो जोबजासिम नायलांबाय थाबावदो। नै लोगोफोर आरो जोङो थांबाय थानाय लामायावनो बाबुखौबो नुलायबाय। दायो मा नुबावगोन मिथिला आरो। थ' फाइनालि लोगोफोर टमटमजों बेरायै जोङो दैमा सेर मोनफैलाय लांबाय आरोना। बिसिमाव फैनायाव जोङो खालि बाबुखौल' नुबोबाय। ओमफ्राय जोंखौथ' ओरैनो हाग्रायाव हाबहोखायाखै। हाग्रायाव हाबोबा माबा मोनसेसो बुस्थु नुगौमोन खोमा। दा आरो दैज्लां बोथोर ना, ओंखायनो हाग्रायाव हाबहोआखै। देनां मेसें जानुवारिफोरावसो हाबहोगोन बायदि आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दै जिङाव मोनफैबाय। ओमफ्रायो बे सेरावनो पानिफुरि फानदोंमोन आरोना। ओमफ्राय नुबाथ' जानो लुबैखायो। ओमफ्राय जानो थाखाय लोगो आं ओमफ्राय सासे फंबायबो थांफाखादोंमोन। दायो जानोसै। पानिफुरिया आंनि थाखाय फेभरेट आरोना लोगोफोर। ओमफ्राय नुबाथ' खुदै गखायो, बेखायनो जाबायानो नै जों। ओमफ्राय जा गोथावबो आरोना। ओमफ्राय ओरैबायदि बानलु गोसाबो। नोंथांमोनाथ' नुखादों ओरैबायदि सान्दुं गोसा, बिफां साया होननायानो गैया आरोना। थेवबाबो गरमखौ लानानैनो जों माबायदि जादों नायनो हागोन नोंथांमोना। जानायनि थाखायनो थैगोन होननाय रखम जाखायो आरोना, लुबैबाथाय लुबैबाय होननायनिसो। थाम्फै साहा बागाना फट' लाना थाम्फै अरजाबलायबाय। थाम्फै अरजोब्बाय मोजां गोलोमनानै। मानासनि साहा बागान बियो, मानास पार्क। फटक लानानै माबायदि मोनखो साहा बागानाव? मोजां मोनदों, दुखुबो मोनदों। थाम्फै ओरैबायदि गरम मिथिगौना। थांसै न' फारसे थांसै।
थ' लोगोफोर फाइनालिनो जोङो बेरायखांनानै फैबाय दायो साहा बागानावबो मोननैसो फटक लानानै दायो न'फारसे थांगासिनो आरोना लोगोफोर ओरैबायदि माइन्डआ फ्रेस मोनबाय आरोना बेरायनानै वाव साहा बागाना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्लाथाय लाइक ओमफ्रायो शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना नोंथांमोननि एसे सापर्ट मोनबावबानो आंनि चेनेला 1K साबस्क्राइबार जासिगोन आरोना लोगोफोर प्लिज नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आरोना फिन खेबसेबाव थ' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोगोन आरोना नोंथांमोननि गेजेराव बाय बाय